Manganang Bungtigiri Girima, Manganang Finance Minister Bitang, Srimuji Ojanta Neo, Bitang Aze, Assam Budget 2025-26, Beko, ever place Kalaidang Hapsau, are Be Budgetau, Jang Gabang Asa Nunu Mandang, the Binikaina, Anga Bitangko, give you no Zabat, Gazaneza Sidang, Legacy Assamni Manganang Chief Minister Dr. Himanto Biswa Sarma Bitangkobo आङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिदों आरो बे बाजेटखौ गुबैयै आंनि नोजोरै आङो बुंनो सानदों बे मोनसे जारिमिनारि बाजेट आरो सुबुंजों अनसायजानाय बाजेट लोगोसे जौगालु बाजेट आरो आस्थानि बाजेट मानो होननानै बुङोब्ला जोंनि आसामाव जे समाव लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि मोननो हायाखैमोन बे समाव जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा गाव बुंखानाय बायदियै जेरैबायदि 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनांगौनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय जों बेयाव नुबाय जानुवारि दाननिफ्राय लानानै 2025 मायथाइनि बे जानुवारि दानाव दानसिमहालागै 1,19,899 लाइमोनफोरनो आथिखालाव साख्रि होनाया कमप्लिट जाबाय आरो लोगोसे आरोबाव बेखौ बिनि बिबांखौ बांहोबावनो थाखाय 40,697 लाइमोनफोरनो साख्रि होबावनांगौनि थाखाय आरोबाव मिथिसारनायखौ होबावनाय जादों आरो बेखौ जुदि दाजाबोब्ला गासै आसामाव 1,60,596 लाइमोनफ्रा साख्रि मोननायनि राहाखौ बे 5 बोसोरनि गेजेरजों बे सरकारनि गेजेरजों बे सुबिदाखौ मोननो हादों आरो लोगोसेयैनो गोबां माखासे आसनिफोर जाय आसनिफोरा जोंनि आइजोफोरनि थाखाय जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जाय लाइमोनफ्रा गोरों गोरा जानानै गुबुन साख्रि बाख्रि मोननो हायाखै गसंथानांगौनि थाखाय लोगोसेयै सेल्फ हेल्प ग्रुपनि बै हानजाफ्रा जौगानांगौनि थाखाय गोबां आसनिफोर लादों जेरैबायदि अरुणोदय आसनि मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान लोगोसेयैनो मुख्यमंत्री निजुत मयना आसनि मुख्यमंत्री जीवन प्रजना आसनि लोगोसे CM AAA 2.0 बिनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ आइजोफोरखौ गोजौयै लाबोनो थाखाय जे बिथांखि लादों बेजों रायजोआव थानाय दुखुथिया आइजोफ्रा जोबोद बिजों सहाय मोनदों आरो बे सहाय मोननानै बिथांमोनना गावनि नखरखौ नायनाय आरो गावनि नखराव एसे सहाय सुंनो थाखाय बिथांमोना जोबोद खाबु मोनदों आरो जाय फरायसाफ्रा दिनै फरायनानै हायर सेकेन्डारियाव लोगोसेयै डिग्रियाव लोगोसेयै जाय पिजिआव एडमिशन लानो थाखाय जायफ्रा माने सामर्थ जायाखैमोन बिथांमोननि थाखाय निजुत मयना आसनिनि गेजेरजों जे राङारि अनसुंथाइ होनाय जागोन दानारि बेजोंहाय बिथांमोना बेखौ एडमिशन लानो थाखाय एबा थांलाय फैलायाव हान्था मेला खालामनो थाखाय बे सुबिदाखौ मोननाय जादों आरो बेल' नङा गोबाव सम जाय बिथांमोना भेन्सार स्कुलाव फोरोंगिरि हाबा मावबोनानै दिनैसिमहालागै बिथांमोननि साख्रिया पार्मानेन्ट जायाखै बेखौ नोजोर बोनानै 2017 आरो 18 मायथाइयाव आसाम शिक्षा आयेननि गेजेरजों जे मोनसे एमेन्डमेन्ट लाबोनाय जादोंमोन बे एमेन्डमेन्टनि गेजेरजों 5 जानुवारि 2006 मायथाइयाव जे मोनसे आयेन लाबोनाय जादोंमोन बे आयेननि आवथायाव जाय बिथांमोना गोग्लैदों 5 जानुवारि 2006 मायथाइयाव जाय बे स्कुलफ्रा खुलिनाय जादोंमोन गायसननाय जादोंमोन आरो बिनि सिगां जायफ्रा गायसननाय जादोंमोन बिथांमोनखौ नायफामनानै जायफोरना हा हु थिग दङ जायफोरना पारमिशन थिग दङ जायफोरना रिकगनाइजेशन थिग दङ बेफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि मोनसे आयेन लाबोनायनि गेजेरजों बै स्कुलखौ लानायनि बेबस्थाखौ जों बे बाजेटनि गेजेरजों नुदों आरो लोगोसेयैनो 6 शिड्यूल काउन्सिलाव थानाय जे फरायसालिफोर दङ बेखौ रिलेक्सेसन होनानै
बांसिनथारै जाहाथे सुबिदाखौ मोननो हायो बिनि थाखाय बे खाबुखौ लानाय जादों। बेनिखायनो बे बाजेटआ जोंनि थाखाय मोनसे गाहाम बाजेट आरो बे बाजेटनि गेजेरजों जों मोनफ्रोमबो बिथिंनि मोनफ्रोमबो सेक्सननि रायजो राजाफ्रा सुबिदाखौ मोननो हागोन। आरो बेजोंनो आं मोनसे रायखांबावनो नागिरदों जे बे बाजेटआ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव माबायदि गोहोम गोग्लैदों। थारैनो बे बाजेटनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोङो नुबाय बेयाव देग्लाय जिहेतुके जोङो 1143 क्रर जोङो बाजेटआव जोङो मोननो हादों। थांनाय बारनिफ्राय 300 कौटिनिबो बारा जोङो बांसिन रां राशिखौ मोननो हादों। दा नायोब्ला जों गोबां बेहाय खामानिखौ मावनो हागोन। आरो लोगोसेयैनो जोंनि क'क्राझाराव मोनसे अत्याधुनिक स्पर्ट्स स्टेडियाम बानायनो नागिरदों। 108 क्ररनि बे गिदिर मोनसे एमाउन्टनि गेजेरजों दा आं सानो जोंनि ओनसोलाव थानाय जाय लाइमोनफ्रा खेला दुलाजों सोमोन्दो दङ बिथांमोनहा मोजां मोनसे बाव स्कपखौ मोनगोन। आरो क'क्राझार होननानै बुङोब्ला आसामनि गेजेरावनो गुबुन गुबुन जायगायाव जे गेलेगिरि बिथांमोनहा जेरैबायदि जौगानो हादों थिग बे जायगायावबो जौगानाय जोंनि लाइमोनफोर दङ। गतिके जोङो बेजों गोबां खामानिखौ मावनो हागोन। लोगोसेयै बड'लेण्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों जोङो बिटिसिआव 2022 आरो 23 मायथाइयाव जोङो गुडविल मिशनाव 702.39 किल'मिटार लामा मावफुंनो हादों। आरो लोगोसे मुख्यमन्त्रि पद नबीकरण आसनिनि गेजेरजों 400.54 किल'मिटार लामा मावनो हादों। गासै जोङो बावहाय गोबां लामा मावनो हादों। 1100 किल'मिटारनिबो बारा 2022 आरो 23 मायथाइयाव दिनैसिमा लानानै जों बेखौ मावफुंनो हाबाय। आरो दानि बाजेटआव जों नुबावदों जोंनि बिटिसि ओनसोलाव आरोबाव आसाम मालायनि गेजेरजों जों गोबां खामानि मावनो हानाय जोंनो स्कपखौ होदों। दा बेनिखायनो आं सानदों बे जोंनि थाखाय मोजां। आरो सार 1 मिनिट लास्टआव आङो सानदों बिटिसि ओनसोलाव हान्था मेला आरो रांखान्थि बिथिङाव जौगानांगौनि थाखाय जों नुदों जेरै भारत भुटाननि गेजेराव मोनसे मोजां थासारि लाबोनो थाखाय बावहाय बड'लेण्डखौ करिडर खालामनानै भुटान बड'लेण्ड आरो बंग उपकूलनि गेजेरजों जौगानांगौनि थाखाय बेवहाय गोबां हान्था मेला आरो जोंनि फालांगिया जाहाथे एरो बिनि थाखाय बेवहाय खामानि मावफुंनो बड'लेण्ड एलेकायाव बे स्कपखौ होनाय जादों। मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोङो बेफोरबायदि गोबां हाबाफारि लानानै जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो हागोन। थेंक इउ।